थारैनो नोंथांमोननो भिडिअ लाबोयैया गोबां गोबावानो जाबायमोन। दिनै आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों दि नोंथांमोना बयबो मिथिखागौ बिथां एनिथिं एमजेखौ। बिथाङा मोननै चेनेल सालायो नालाय, मोननै चेनेलजों बिथाङा पार माउन्ट बेसेबां आर्निं खालामो नोंथांमोननो आङो खोन्थालांगोन। नोंथांमोना स्क्रिनाव नुदोंनाय लोगोफोर एनिथिं एमजे आरो एमजे एनिथिं मुंनि मोननै चेनेल। दा आङो नोंथांमोननो फारि फारि खोन्थालांगोन दे। आङो ससियेल ब्लेडआव फैखाबाय। एकर्डिं टु ससियेल ब्लेड नोंथांमोननो आङो बिथांनि आर्निंखौ खोन्थागोन दे। सेमानो जाखायो नालाय लोगोफोर, नोंथांमोना गोबां भिडिअ नुखाबाय ससियेल ब्लेडआव बयनिबो आर्निं दिहुननाय। जोङो एनिथिं एमजे फार्स्ट चेनेलखौ बिथांनि चेनेल गिदिरखौ लगइन खालामसै ससियेल ब्लेडआव। दायो बिथांनि डिपि बिथांनि नेमखौ नायनो हागोन, साबसक्राइबार आरो टटेल भिउस, टटेल भिडिअ माला क्रिएट खालामदों बियो नोंथांमोननि सिगाङाव फैबाय। बिथांनि एसबिआई रेंकखौ नायदोनै, साबसक्राइबार रेंक आरो भिउ रेंकखौ माने नोंथांमोना बेखौ नायजोबदो आरोना। जिखुनु जोङो से माउन्टनि माने आर्निंखौसो नायगोन नालाय लोगोफोर, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा नोंथांमोना नायदोनै बिथाङा लास्ट 30 डेजआव बेसेबां साबसक्राइबार खामायनो हादों गावनि चेनेलाव। 2K बिथाङा लास्ट 30 डेजआव साबसक्राइबार खामायनो हादों दे। आरो लास्ट 30 डेजआव टटेल भिउसआ 1.2 मिलियन बिथां एनिथिं एमजि इउटुब चेनेलाव बिथाङा खामायनो हादों। दा बिथांनि मान्थलि आर्निंआ बेसेबां जादोंनो नोंथांमोना नायदोनै, $288 लानानै $4.6K। बेथ' इयारलि जाहैबाय, 5Kआथ', आरो बियो माउन्टलि। अब्ला नैबे खमखौथ' मोनखाया आरो नैबे बाराखौथ' मोनखाया नालाय, बिनि डाबल जाहाङो नालाय लोगोफोर। बिथाङा माने हमनानै लाबाय $500खौनो डाबल जानो नागिरखायो नालाय आर्निंआ। जोंबो इउटुब चेनेल सालायो नालाय जोंबो मिथियो। 288 नालाय बिनि डाबल दाजाबबा जोङो बिदिनो $550 बेबायदि जाहैगोन। दा बेयाव बिथांनिखौ लागोन जों $500 दै, $520 बिथाङा एनिथिं एमजि इउटुब चेनेलनिफ्राय खामायो। आरो बिथांनि मोनसे चेनेल दंबावो नालाय, बे चेनेलनिखौ जों नायबावनि। दायो जों बे बिथांनि सेकेन्ड चेनेलखौ लगइन खालामसै ससियेल ब्लेड एकाउन्टआव दै। एडभार्टाइज फैदों नै, क्ल'ज होनि। बिथांनि चेनेलनि थाम्बनेइला बेनो, नोंथांमोनाबो मिथिखागौ, बिथांखौ बयबो सिनायखागौ। दानो जोङो मान्थलि आर्निंखौसो नायनांगौ नालाय। बिथाङा बे एमजे एनिथिंआव माने 1K साबसक्राइबार कमप्लिट खालामनो हादों दे लास्ट 30 डेजआव। आरो 7,40,000 भिउसखौ बिथाङा बे चेनेलजों मोननो हादों। दहायनि बै मोनसे फार्स्ट चेनेलाव 1.2 मिलियनमोन, दा 740K बिथाङा बे सेकेन्ड चेनेलाव खामायनो हादों। दा बिथांनि आर्निंआ जाहैबाय नै, नोंथांमोना नायदो $185निफ्राय लानानै $3K सिम बिथाङा खामायनो हायो। दा 185आव जोङो दहायनि बायदि डाबल लायोबा बेसेबां जागोन बेयाव माने मिनिमाम $320 बेबायदि डलार जागोन दै। दा दहायनि $320 प्लास $500 टटेल बेसेबां जादों? टटेल बिथाङा 820 मिनिमाम बेबायदि डलार माउन्टलि मोनो दै। अब्ला $820 बेसेबां जागोन इण्डियाननि मानियाव नोंथांमोननो आङो कनभार्ट खालामनानै खोन्थाहरखागोन। बेखौबो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। जोङो जायो डलार टु इन आर सार्च खालामबाय। दायो नोंथांमोना बेखौ नायनानै ला, इउनाइटेड स्टेटनि $1 दा जोंनि इण्डियान रुपिसाव 85.29 रुपिस जादों दे। नोंथांमोना नायनानै ला। दा बिथांनि टटेल आर्निंखौ जों मोननो हादोंमोन बेसेबां? $820। बिदिब्ला नै नोंथांमोननि सिगाङावनो रग' रग' नुजाखाबाय 69,939 बिथाङा पार माउन्ट मिनिमाम आर्निं खालामो दै, फ्रम मानिफ्राय? इउटुबनिफ्राय। नोंथांमोना दायो बे भिडिअखौ नायनानै माबायदि माने गोसोआव थुलुंगा मोनखो नोंथांमोना खोन्था। दा नोंथांनो आङो एक्सट्रा खोन्थाहरनि। बिथाङा एनिथिं एमजिआव $500 मिनिमाम खामायो नालाय लोगोफोर।
42,000 बिथाङा बै चेनेल 1जों पार माउन्ट खामायदों मिनिमाम मेक्सिमामखौ बुङाखै आङो मेक्सिमाम जानो हागौ बिथाङा 70,000 बेबायदिबो खामायनो हागौ 70-80,000 आरो एमजे एनिथिंजों 320 मिनिमाम बेबायदि खामायो नालाय थ' 27,000 थ' बिदिनो मोननैजों लोगो नांनानै 820 मिनिमामसो होनदों दै मेक्सिमाम नङा 820 नालाय लोगोफोर 69,939 बिथाङा पार माउन्टलि खामायो थ' नोंथांमोना उननि भिडिअ'आव सोरनि आर्निंखौ बेबायदि खोन्थाजानो लुगैयो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ'खौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थादो मोजां मोन्दोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होदो लोगो मोनगोन उननि गोदान भिडिअ'आव